उदालगुरियाव रिहन दैमारिया देरहागोन ना देरहाया? रायजोफोरा सोर सासेखौ सायख'गोन? उदालगुरियाव बिपिएफनि स्टार केम्पेइनार बिक्रम दैमारिनि बेप्रचार बिबुंथि। दिपेन बर'खौ रायजोआ गोरलैयैनो फेजेनगोन। दिपेन बर' सारखौ गोरलैयैनो रायजोआ फेजेनगोन। दिपेन बर'आ फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो रायजोखौ थगायबोदों। दिपेन बर' बिथाङा जेब्ला फरायसा आफादनि आफादगिरि जाजेनदोंमोन बै समावनो बिथाङा बर' रायजो राजाखौ थगायबोदों। दिपेन बर'आ फरायसा आफादनि आफादगिरि जानाय समावनो बिजेपिनि एजेन्ट आरो इउपिपिएलनि एडभाइजारबो जाबोदों। मोनसेया जाहैबाय बेहा फरायसा आफादनि आफादगिरि आरो बे गोथार फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो बिथाङा बिजेपिनि एजेन्ट हिसाबैबो खामानि मावदों। बिनि फोरमाना दंखायो। नैथियाव जाहैबाय आरो राजनीतिक हानजा आरो बिटिसिनिनो इउपिपिएलनिबो एडभाइजार बायदियै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। दिनै उदालगुरिनि गुबुन गुबुन जायगायाव 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि बिजाथि रिहन दैमारिनि जाना बिपिएफ दोलोनि स्टार केम्पेइनार लाइमोन बिपिएफनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी आरो टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारिया सानैजों लोगोसेनो बेसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लायो। बेसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लाना बिक्रम दैमारिया इउपिपिएलनि बिजाथि एबा एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'नि सायाव गोख्रों बिबुंथि लाखियो। दिपेन बर' बिथाङा प्रमद बर' बिथांनिफ्राय डाबल राजखान्थिनि दैदेनगिरि बिजेपिनि एजेन्ट बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो बर' हारिखौ थगायदों। दिपेन बर'आ सासे एमएलए जाबावोब्ला बेसे थगायबावगोन? रायजोआ बिजिरनानै नायदो होनना खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। जोंहा बे 42 नं बिधानसभा जोंहा रिहन सार दैमारिनिनोखा, रावनिबो नङा। बेयाव जोंहा प्रतिजगिता होननाय मोनसे बिराद फेक्टर दङ होननाय आं सानाखै। खारन दिपेन बर' सारखौ गोरलैयैनो रायजोआ फेजेनगोन। हाथारगोन खारन रायजोआ दिपेन बर' बिथांखौ मोजाङै मिथिगौ। दिपेन बर' बिथाङा जेब्ला फरायसा आफादनि आफादगिरि जाजेनदोंमोन बै समावनो बिथाङा बर' रायजो राजाखौ थगायबोदों। बबे सेक्टराव थगायबोखौ आं दा दसेनो मिटिङाव बुंगोन। दा आरो बे फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो बिथाङा मोनथाम बिबान लानानै मावनायखौ जों नुनो मोनदों। मोनसेया जाहैबाय बेहा फरायसा आफादनि आफादगिरि आरो बे गोथार फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो बिथाङा बिजेपिनि एजेन्ट हिसाबैबो खामानि मावदों। बिनि फोरमाना दंखायो। नैथियाव जाहैबाय आरो राजनीतिक हानजा आरो बिटिसिनिनो इउपिपिएलनिबो एडभाइजार बायदियै बिथाङा खामानि मावगासिनो दङ। दा आं बेखौनो बुंनो सानो एसेबां गोथार आफादाव थानानैनो रायजोखौ नों गुलि जिग्ल' नों जुदि थगायनो हादोंबा राजनीतिकआव मा दं? राजनीतिकनि फोथारा माबायदि? बेयाव माब्लाबा सोरखौबा रायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरनिबा नंखाय खोथा बुंनाय, देरहानायनि सार्थआव नंखाय रायजोखौ बुंनाय, मालाबा रायनाय, बुनाय, मानसि बुथारखुमानायसिम बे राजनीति फोथारा जायो। अब्ला बे जायगायाव फैनानै दिपेन बर' बिथाङा बेसेबांदि रायजोखौ थगायगोन रायजोनि साननानै नाय आरो बिबसना खालाम। बेनिखायनो बेबायदि थगायसुला दुगामारा सालदुं सुलथुब दैदेनगिरिफोरखौ रायजोआ सिनायनो बाखि गैया। बेनिखायनो गोरलैयैनो रिहन दैमारि सारा देरहागोन होननानै जोङो बयबो मिथिगौ आरो बेयाव खुनु कन्टेस्ट जानाय नङा।